बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। जुदि नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला नोंथांमोनहा गोजानाव दावबायनानै फाहामथाय लानो गोनां जानाय नंला। मानोना नोंथांमोननि थाखाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझारआ बेफोरबायदि बेरामनि फाहामथायनि खाबुफोरखौ लानानै फैदों। क'क्राझार सोहोरनि बिखायाव थानाय बाजार इन्डियानि साखाथियाव थानाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फैनानै नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ लानो हागोन। पेरालाइसिस, शोल्डर पेन, फेशियल पेरालाइसिस, नी पेन, स्पन्डिलाइटिस, सायाटिका पेन, नेक पेन, हिप जॉइंट पेन, बेक पेन, एंकल जॉइंट पेन बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन। बेफोरबायदि रोखोमनि सानाय सुनाय बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा खम बेसेनावनो बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन। बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फाहामथाय लानो आरो बेवहाय मा खाबुफोर मोननो हागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 8870600738 नाम्बाराव फन हरनानै खौरां लानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। जुदि नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला नोंथांमोनहा गोजानाव दावबायनानै फाहामथाय लानो गोनां जानाय नंला। मानोना नोंथांमोननि थाखाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझारआ बेफोरबायदि बेरामनि फाहामथायनि खाबुफोरखौ लानानै फैदों। क'क्राझार सोहोरनि बिखायाव थानाय बाजार इन्डियानि साखाथियाव थानाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फैनानै नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ लानो हागोन। पेरालाइसिस, शोल्डर पेन, फेशियल पेरालाइसिस, नी पेन, स्पन्डिलाइटिस, सायाटिका पेन, नेक पेन, हिप जॉइंट पेन, बेक पेन, एंकल जॉइंट पेन बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन। बेफोरबायदि रोखोमनि सानाय सुनाय बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा खम बेसेनावनो बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन। बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फाहामथाय लानो आरो बेवहाय मा खाबुफोर मोननो हागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 8870600738 नाम्बाराव फन हरनानै खौरां लानो हागोन।